आदै मादैमोन सोर दङ जाखो आदै मादै गाराय गोमोदै थांखु सोबोदै आदै मादै गाराय गोमोदै थांखु सोबोदै उदैयाव गोलोन्दै जो आथोन जोला आथोन गासैखौबो बरायनाय जाग्रोबाय लोगोफोर सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो। देनजार माथो नोङो कमेन्टखौनो माबा फरायसोमलाबाय थायो नायनोनो रोंथारा कमेन्ट माबाखौनो जि मोनसे कमेन्टखौनो थांखांनायखौनो बार बार फरायबाय थायो आरोना कमेन्टखौनो बारनो रोङा बेनिफ्राय मेगा वर्ल्ड हेलो बोल रहा है हाय हाय बोल रहा है हेलो प्लीज तो लाइक डन करो मेरे से नया तो लाइक डन एवरीवन वेलकाम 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 दाना मेगा थांबाय ना मेगा ब्लॉग हेलो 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 मेगा ब्लॉग आप मेरे से नया तो प्लीज मुझे सब कर दो मैं भी आपको बैक सब करेगा आंना दिनै बाला 8थासो आनजादोंलै खेला डाइरेक्ट खोथा खाटां 8थासो आनजादों खेला दहाय 2थासोआव ओमेगा ओमेगा मेगा रे ओमेगा मा खबर मा ओंख्रि जानाय बे मा जादों मानसि मानो मा जादों इहाय मानसि थैनायनि माबा खालामदों मानसिनालाय दाख्लैसो माबा थैनाया सन्तुष हेल' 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 दहाय आंसो देरहादों दहाय आंसो देरहादों थाखाय नों देराखैथ' आंसो देरहादों दा गावआ जेनदोंसो दहायो आंजों ओमफ्राय सन्तुषा मा होखो लाइक डान कैसे हो भाई संतोष भाई मैं ठीक हूँ और आप बताओ कैसे है संतोष मेरा एलबी में आता नहीं है तो संतोष ब्रो आप मेरा एलबी में आता नहीं है और इसके बाद अनामिका बोरो नोंसा मामायालाय बोरो मेरी भी ठीक है अच्छा ठीक होना चाहिए आऊँगा आप हाँ मैं भी आऊँगा ना आपका एलबी में संतोष आपका एलबी टाइम कितना है ओंखायनोथ' गुलु गुलु ओमफ्राय नोंसा दा फेल जाबाय ने मा साबजेक्टआव फेल जादों इयो आऊँगा आपका टाइम बता रहा का अपना टाइम बताइए रात का हाँ संतोष मेरा रात का टाइम एलबी नहीं है संतोष मेरा ना मेरा मतलब मॉर्निंग में 6:30 में मेरा मॉर्निंग में है और शाम को अभी 5:30 में मेरा शाम को है और नाइट में मैं कभी देता हूँ कभी नहीं देता हूँ नाइट में मतलब आज में देगा आज में नाइट में 9:30 में देगा संतोष 9:30 में देगा मैं आज नाइट में 9:30 नहीं तो 9 नहीं तो 10 में इस टाइम में देगा मैं आज इसके बाद आंसो देरहादोंमोनथ' गावहा थगायदों होनदोंना आंलाय नोंखौलाय मा थगायखो बोरो नोंसा मामायाव थांगोन नोंसा मामाया दुमफावा
नोंसा मामा दुमफावआ बहा खारखो बेनिफ्राय मॉर्निंग में ताप आ सकता है तब आ सकता है क्योंकि दिन में बिजी रहता है और रात को आऊँगा ओके ओके अच्छा अच्छा संतोष ओके ओके अच्छा अच्छा ओके और संतोष आपका एलबी का टाइम अरे ओमफ्राय आं दं दुमफाव नङा दुलुर नङालै दुलुर जायो नामा नोंसा मामाया दुलुर नङा आंथ' नोंसा मामाखौ माबासो दोनबाय नामखौ नामा मानो होनबा नोंबो नोंथ' बुद्रु जिफोरखौ खनाना नोंसोरो मोजाङै बेखायनो जारला नोंसा मामाखौ बुंलाय ओइ जारला बुद्रु मामा होनना बुंलाय मा होनना बुङो ओमफ्राय दाना जोंना दिबिया अन थेंक इउ थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच अन थेंक इउ दुगैयाखै नै केनेलाव जिरायजोब्बाय ओइ थाबायबोनानै इसके बाद मेरी का टाइम अभी फिक्स नहीं है रात को टाइम मिलेगा तो घर पे मत भी मरना में किधर हाँ अच्छा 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 आपका फिक्स टाइम नहीं बात पे कर बात भी करना मैं देखता हो देखा दिक्कत होता है अच्छा आं मोजाङा खनखायो होनदों आं मोजाङै खनखायो होनदों आं मोजाङै खनो माथो बुलुं बुजुं गावा सोलाबायनोसो थांलाय गान खालामनायलाय आंनो दिबिया अन थेंक इउ नै आंना फिसाजोआ जिखौनो एकदमबारे गानो गारसोयोल' होनना बुंदोंमोन सानसेखौलाय गानबाय ओमफ्राय जिखौनो खननो रोङा होननानै ओंखामखौनो नों जानाय थोरसिखौनो सुवानो माथो नोंलाय मा थाफादों दाना मा थाफादों बुजायासै आं मा थाफानो मा खालामदों होनदों मा खालामदों जारला बुद्रुआ मा खालामदों बेनिफ्राय थगायदों दा थगायाखैथ' संतोष ने ऑन हार्ट दिया थैंक यू सो मच संतोष जी अभी क्या कर रहा है बोलो दिव्या ऑन थैंक यू दिव्या मैं स्टडी करता हूँ दिन को ओके अच्छा स्टडी हाँ
अच्छा अच्छा अच्छा। आप मुझे बताया था संतोष, आपने इस्लारी इस्लारी का एल्बम में बताया था, गार्डन गार्डन हाउस ऑफ इस्लारी ना, इसका एल्बम में आप बताया था हमें। अच्छा अच्छा, आप स्टडी करते हैं, अच्छा अच्छा। इसके बाद दिव्या ने ऑन थैंक यू सो, ऑन रहने के लिए थैंक यू। ऑन थैंक यू सो मच। मा होनना बुंखो अनन, मा थाब थाबथादोंसो बुंदों दारा, ए थाबथादोंसो बुंदों ए। ओमफ्राय इस्लारि गार्डन जिका एलबी में है दारा। अच्छा, इस्लारी गार्डन जी का तो अभी मोनो, इन लोग का मोनो होने वाला है रे, इस्लारी और बिटांग लोग का मोनो होने वाला है अभी चैनल मेरा। अभी तो नहीं हो रहा है रे, मुझे सपोर्ट करो संतोष, सपोर्ट करो सपोर्ट करो। मैं मोनो हो जाएगा ना एकदम, मेरे ऑल इंडिया, मतलब मैं घूमेगा, आप लोग के साथ मिलेगा। हेलो हेलो एवरीवन गाइस, हेलो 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 हेलो। जोंना अनामिका नानि बहा थांखो? अनामिका नानि, आंनि माबा मा होनो, ओमफ्राय क्या सं गा रहा है भाया, सं गा रहा है, अन थाना होब्रा, ओमफ्राय अन थाना होब्रा। एमाव लाइक डान, थेंक यू सो माच। WT नांगौलै, बुहुद WT नांगौ जादों। फैलाय दाख्लै थैनायनि माबा फुजा होदोंमोन सिना बोरैथाय। अभी कितना वॉच टाइम हुआ आपका? मेरा अभी 1K ही हुआ, 1K, ओनली 1K है मेरा। गेबसन माथो सोर माबा खालामबाय माथो सोरबा, फन हरलाबायबाय ग्रुपाव। लाइक डान सन्जिब रन्दाना, थेंक यू सो माच। गेबसन ब्र, मा होनो रिल्स मोनथामसो होना होलाय, रिल्स मोनथामसो होना होयोब्लानो नोंना एलबि होजागोन खोमा। ओ नहीं, वॉच टाइम बोल रहा है, वॉच टाइम बोल रहा है। हाँ, वॉच टाइम ही मेरा 1K हो गया, वॉच टाइम मेरा 1K है, मतलब WT 1K हो गया मेरा, मतलब 1000 हो गया, 1000 1000। ओमफ्राय नारना, ओमफ्राय मा खालामदों अनामिका नोंसा मामाया, खोन्थाहरदो दे। ओमफ्राय नों नाल' नों नांखा गावनाल' जानां, नांखा नांगौ जोंना नाङा, नोंनाल' नांगौ नांखा जोंना नाङा होनदोंना। एमाव ना, एमाव नोंनाथ' ओरैनो जायो माथो, नोंना जायोलै दंखायो ना। अच्छा हाँ, 1000 हुआ, इसलिए बोल रहा है रे, चाहिए बहुत चाहिए, थोड़ा हेल्प कर दो संतोष जी। ओ अनामिका, इन लोग का तो हो गया शायद, इन लोग का मतलब मेरे से ज़्यादा हो गया इन लोग का। बेनिफ्राय हेलो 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 होनना जोंना नै अनामिकाया, ओमफ्राय नांदारना जोंना माबाया एमावआ। ओमफ्राय एमाव ब्र मा खालामबाय दङब्रा? हेलो हेलो गाइस, एवरीवन गाइस, कमेन्ट। ओइनो नामासिना बिथा सासे गेजेरा, माला माला बैसो इयो दानो बियो बेलेगसो, बियो बेलेगसो। सापर्ट खालामना होब्रा, आंजों भिडिअफोरखौ नायना होब्रा। 1K जुदि नोङो 1 घन्टा थाना होयोब्लाबो बुहुद जायो आरोना। पार्टि होगोन ना आंखेला बयलार मासे। ओमफ्राय मारै ओरैनो जागोन जानांगौ देन्जार ना। जागोन नोंनावथ' नोंबो मानसिया एसे माबा खालामब्रा नोङो हेमाव, नोंनाव जाय मानसि फैयो एक्सट्रा खालामनो होला जोब नोङो, नोंनाव माबा मुलि लांनो फैग्राफोरखौ होमबानो जागोनब्रा नोंना। ओमफ्राय मे तो 3 months से आप दिया है किन अभी आप करना
हा अनामिका सनजित नोंसोर जाबाय नामा अनामिका सनजित नोंसोर जाबाय नामा थोर आं थिनालै दा लाजियोलै ने नै मा होनो आयै आं कन्ट्रलावसो माइरं लायनो ओंखारलायबायलै नै लोगोफोर कन्ट्रल संतोष नीला हार्दिया थैंक यू सो मच संतोष मैं मतलब हम लोग इधर कंट्रोल कंट्रोल है ना कंट्रोल मतलब चावल मतलब रेशन देता है ना रेशन फ्री में कंट्रोल वाला इसमें मतलब मैं चावल लेने के लिए अभी डेन्जार जाबाय नोंसोरो अनामिकाबो सनजितबो र' नोंसोरखौ खेला दाना ओइ फाग्ला अनामिकाया फिसाजोसो जातलै जात मनावराव जायोमोन दे खेवा ओइ पकेटबो गैया जाहैबाय खाट साट गलाङा बैनाय खोनसे लिंदो स्रायनो आरोना बैनाय ओंखायनो लाबा गुमै मा खबरब्रा गुमै नामखौबो मिथियाना बयसो लाबाय नोंबो गुमै बोरै जागोन बिदिबालाय खम देन्जारलै नोङो बैनाय ओमफ्राय फिसाजोखौसो होननाय जाबाय होनबा होनदों आरोना ओं एमाव ब्र' बे अनामिकाया माने फिसा मबाइलखौ दायो माने फिसाजोसो कमेन्ट खालामगासिनो आरोना बिमाया अबेबा थांहैदों जाहैदों आरोना ओमफ्राय दायो फिसाजोसो कमेन्ट खालामगासिनो आरोना थेंक इउ बैनाय सना दारा थेंक इउ सापर्ट देलै गुमै एसे थाबनो मन' खालामना होदो थाबनो दादा नोंनि वेब साइलिया फैना थांबाय नोंखौ जावनानै बै साइलिया लाइक दान साइलिया ओरैबाथारलै मानसिया साइलिखौ गुमै लाइक दान थेंक इउ साइलिया एसे हार्ट एटेक दंनो मानसिया हार्ट एटेक जाबाथाय माबा जागोनबो खेला जेलाव दालि ओंख्रि जाहैनांगोनबो ओइ माइरं लाया माइरं आं बेस्थ'थारलै अनलि अन सनजित दादा थेंक इउ ब्र' अके नोंजों जानाय जावसि जोबना थांबाय नामा गुमै खम जारलालै खम जारला होथिबो गुमै एमाउन्टआसो माबाखौ लानांसिगोन खोमा आङो गुमै ब्लेक कब्रा लाबासो खामानि होगोनलै गुमै हानाय नङा बिदिबा साइलि नोंनि एक्सआ साइलि आंनि एक्स नङाब्रा आग्ला गुमै मा ब्लेक कब्रा इउस खालामगासिनो बर्थमान एमावसो खोन्थादों एमावआ जोंना डक्टरना बैनाय ब्लेक कब्राया खामानि ब्लेक कब्राया खामानि ना लादो नोंसोरनि वेबसो साइला
तेरे खम जारला आं कन्ट्रलाव फैदोंलै कन्ट्रलाव माइरं लांनो फैदों आङो मबाइलाबो पकेट गैया होला माबायाबो पेनाबो आङो सिख्लाफोरबो सासेबो नुवाथ' माथो गामियावलाय नेपालि सिख्ला नुगौबासो फैदोंमोन आङो खेला कन्ट्रलावनियाबो फिसाजो गैया जाहैबाय नालाय कन्ट्रलावनियाबो दाना जोंना बे कन्ट्रलनि नामा दाना ओं कन्ट्रलावरा हाब मानसिया मानसि माथो आयौ मा मानसि माथो बिराद मानसिलै र'दै दसे नोंसोर गेलेबाय थाथ'लाय दावरावलै नै जोंना मा बुंहरखो गुड मर्निं आगै सना दारना बैनाय ओइ दारना आं फैलायबायलै दे अनदो अननानै साब-3 हरदो होनदाना सना र' लोगोफोर र' आं माने माइरं लांफैदोंलै माइरं लांफैदों कन्ट्रलाव माइरं होनायखौ एसे माबाबाय थाथ'लाय गेलेबाय थाथ'लाय नोंसोर दसे मानो फोन करती है तो 181 हाब अबबनो ओइ माबा गुमै मा अबब जानांगौ जोंना अनामिखाया अनन्दार ना बोथोर बैनाय माबा गुमै खैजन बैनाय दं नोंनालाय हरालां बिब'खौ होमबालाय ओइ बयस नों केपसना हेलौ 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 लाइक दान मरा लगन दादा मरा तिनतुलु खानेवाला ओमफ्राय इमन खैराबारिनि बैनाया गिबसन दा खैराबारि ओइ माबा मा होनना बुंगोन बयस आं उदालगुरिनिब्रा बयस आंना बिनानाव गैयालै बावैनो वेलकाम अनन बोथोरा मा गोजोना ब्रादारा दे लोगो जादो अननानै दाना लोगोफोरनो दे बोथोरजों लोगो जानो हालाय दे बोथोरनो ब्लु होना होनां र' लोगो जालाय जोंना एमावा नै जोंना दङ अनन थेंक इउ अन साइलि बेबि गुड इभिनिं दाना अनन दासो फैदों आंनि जिउ सायलि मारिया दाना बा सायलि टु हार्डेबोल राइट बयका अनन एमावन गुड मर्निं गेबसन दारनानै अनन मा खबर सनजि होनदारा जोंना बिबारिया बिबारि मैया नोंनि एलबियाव थांदोंमोन आं मोनायाव दुम फावथार माथो नोंलाय जेबो कमेन्ट होआखै आरोना आङो दसे थाना फैदों आरोना आं 5 मिनिट थाना फैदों आरो आङो बिबारि नोंखौ नायनानै मिनिनो फैफ्लांबाय आं कमेन्ट हरालासिनो ओमफ्राय लाइक दान थेंक इउ लाइक होना फैदों दे आं बिबारि ओमफ्राय बोथोर नोंना न'आव थाबाय ना सोरदारा मेक्सेल फैलायबाय अनन बयस क्या हे होनबा देलाय नोंसोर दसे कमेन्ट खालामबाय थालाय आङो माइरं लांफैदो आरो ना
आंना माने पकेटआ माबा गैया दै मा होनना बुंगोन पकेट गैया आरो ना ओमफ्राय आं माबा नुगोन आरो ना आंनिखौ नोंसोरो लक खालामनाय बायदि नुगोन दै माबा कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय लक खालामनाय बायदि नुगोन आरो ना माबा कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय তোর দিদিকে ভেজাবে তোর মা কাটা
06796 Baik tu. Yang lepas sekarang. 376 376 तो कार्ड डाल दे सुनजित पेरी तो नया पहले खट्टू लगी क्या कल आगे बार जाए नहीं कार्ड डाल दे चला आगे बार कहाँ ना है तो कार्ड कहाँ है तो कहाँ मामी की क्लास के लिए बोले ना कि मामी की क्लास के लिए हो ओए तो मुझसे मालूम नहीं कार्ड मामी आए ना लगी ना हाँ तो एक गिलास का मास बनासले और कार्ड तो लगी नहीं कार्ड ना आने की नहीं उधर बोले कि ऊपर ही कहूँ आए यहाँ आए बोलते हाँ वो आधा कार्ड जमा दे नहीं करे तुम्हारे क्या चीज़ कौन है यार तो की हो सुनजित पेरी के बात दिस नहीं ठीक है Tak pernah tiba-tiba. Han. पूरी तक तो इंग्लिश की हो नहीं बात देख देख आता कर दीजिए itu Mana juga. Lalu kalau jadi gimana selamat gimana lagi itu kapan lagi itu sekarang तीन आ रहे हैं अंदर ही हाँ भाई तो पूरा कर रहे हैं ना कुत्ता अंदर वाले हैं अंदर पर तो नहीं अंदर ada asli itu selesai Kondros Ikaw ay pinora gusta? Ha? Hindi pinora gusta? Ay kung ay mahal ba? कैमरा लगा दो Ang gawin lang ano bilang. Ay kursi. Ah, Ano? कोई नहीं 181 181 006 96 199 Thế các bạn khác sao thưa là tôi gọi hẳn सास करे थी sao thưa rồi वर मामी के लेके दिल्ली 10 के जीवन Thế kia मामी की từ năm ký सुमन Bro, macam boleh.
जाखोब्रा लोंथा साइकेलाबोथ' डेन्जारसो ओइ माबा मा होनना बुङो बाय बाय अल फ्रेन्डनो रब्रा मा अल बाय बायल' होनना बुङो सालाय रब्रा दसे सापर्ट खालाम आं माने माइरं लांफैदोंमोनलै खन्थ्रायाव ओंखायनोथ' मबाइल पकेटबो गैया ना आंना पेना ओमफ्रायानो लक खेथेबनो गोनां फुङाव खेथेबनो गोनां जादों र' आं कमेन्टखौ नायथ'ला दसे नङाबा साइकेलजों आन्दा आन्दा सौग्रावलांगोन आङो ओए दोस्तों रुको साइलिम मोरा तेंदुल खाने वाला रुको यार थोड़ा वेट करो मैं मतलब साइकिल चल रहा है मतलब पेडल चले ना चले साइकिल मार रहा है मैं साइकिल ही जा नहीं रहा है ना साइलिम मोरा तू बाय बाय मत करो साइली तूने बोला है आज नाइट में एलबी नहीं करेगा तो मैं करेगा एलबी नाइट में ना पेडल मारी मारी अबंती साइकिल चलाई जा गुदुल वाव नामदारना जोंना नै र' उनु नाब्ले र' थाथ' आं एथ' मोजां स्वागत खालामो जोंना ओरैनो आर'नाइ सार'नाइ गानहोलायनानै आरोना उथानाय नैलै माबा लांफैदों आङो माइरं उनु नाब्ले रुको साइली मोरा रुको यार मैं आप सभी को इतना स्वागत करेगा ना टेंटोलो के साथ साइली मोरा सुनो टेंटोलो है ना टेंटोलो के साथ स्वागत करेगा मैं आप सभी को रुको थोड़ा इंतजार करो यार इंतजार करने का मतलब अच्छा मीठा होता है बोल रहे वो मतलब क्या बोलता है इसको हिंदी में मेहनत करने का बोल रहा है इसलिए थोड़ा मेहनत करो रुको थोड़ा वेट करो अभी मिलने वाला है ओनली 2 मिनट्स बाबारे मासे गोथाव मोदोमगोलै सोरा मा संखोथाय मोदोमफ्रु मोदोमलाजोब्बायलै रुको लोगोफोर दसे नेथ'लाय जास्ट 2 मिनिट आं माने आं साइकेल सालायदों ना साइकेल सालायनायखाय माने जेबो कमेन्टखौ नुनाय जायाखै माने फरायनो हायाखै आरो ना साइकेलाबो ब्रेक गैबावा नङाबा हाग्रा दंग'आव हाबनांगौबा एसे बोरैबा बोरै जाखो होननाय बायदि मा होनो फैसा लानो नागिरलायाखै फाग्लासो पार्लारावसो जाहैदोंमोन आङो ओइ ब्रेकबो गैया माथो माइरंखौ खावसे मोजां खावसे गाज्रिखौ मोनबायला एफा मानसि दङ दहाय एकदम सानाव आं नेनो थेन्थ'लायदों होनना बुंबाय गलाब्रा नेनो थेन्थ'लायदोंनो रावबो गैया होननानै फन खालाम नेहरदों आं मानसिफोरखौ होनना बुंबाय ओमफ्राय
बायना जुमाय आबौ ओंखामखौथ' मोनजाखाया ओंखामखौथ' मोनजाया नालाय जुमाय बिसथानि जुमाय होदो 20 थाखा जुमाय बिसथानि होदो फिसाला पास जालायनानै फिसाला साख्रि जासि मेट्रिक पास जाबाय आरो माथो सिन्था होमबा नेक्स्ट टाइम आशिर्बाद होनाय नङालै ने जागोन खम जारलालै बोरायफोरजोंबो सयथिबो अभी में आ गया रे दोस्तों आप लोग का आ गया आङो कमेन्टखौ एफा गोलावबा शर्टनिफ्राय फरायनोसै नैनिफ्राय साइलिनिफ्राय फरायनोसै राधे कृष्ण लाइक डान थेंक इउ सो माच गिफ्टसन आंनि सना माद्र प्लिज आई लव यू प्लिज डोंट क्रेजिंग ओके एमा वन थैंक यू कुछ नहीं बोला है मास क्या मजा क्या अच्छा गिफ्टसन ने मजा क्या रे साइली हम लोग का राधे श्याम दीदी ने बोला 14 लाइक डन थैंक यू सो मच राधे श्याम दीदी मुझे लाइक देने के लिए थैंक यू सो मच राधे राधे राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ और दोषी मैक्स ब्लॉगा मानो बाय बाय एमबी ओके ओके अच्छा थैंक यू सो मच फिर भी मुझे मेरा एल्बम में मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच और लाइक नहीं किया तो लाइक कर दो दोस्तों एवरीवन गुड इवनिंग एवरीवन गाइस ओके साइली बेबी नाम ने गिफ्ट भाई बाप ने बोला है आज ऐसा लगे कि साइली को गुस्सा आएगा बोल रहा है दोस्तों इसका एम ऑन मेरी एमबी से संजीत साइली आज तुम्हारा एलबी में नहीं आता बाय एमबी से अच्छा प्रानजित बाय बाय नङाब्रा बाय बाय होमबालाय बोरै मैसो हारिनि मोननो नोंलाय ओके मोरा बॉयस बोल रहा है आज साइली का एलबी नहीं है आज मेरा एलबी है साइली आज एलबी नहीं करेगा साइली आज तुम्हारे एलबी पे एंट्री नहीं हो भागेगा सॉरी एमबी से ओके आज क्या ज़्यादा है कर दिया थैंक यू सो मच बाय बाय थैंक यू बाय बोल रहा है प्रांजित रोबरा मोरा संजीत बॉय ने क्या बोला मुझे बोल रहा है कुछ भी नहीं बोला साइले ओनली गुलु गुलु बोला गुलु गुलु बाय थैंक यू एमा ऑन थाने थाखाय मोरा क्या गा एलबी डब्ल्यूटी नहीं है मोरा संजीत मोरा मेरा साली मुझे समझ में नहीं आ रहे बाय बाय बोला गिफ्टसन प्रांजित ने नहीं अन थैंक यू मानसिफोरा नि आदारा मा गरम बेले र' गस्लाखौसो आं सर मानसि गरम उनुआबोला एकदम थांखो ना माखोथाय नेथ' होमबाबो नेथ' हासै खोमा उनु नाब्ले गन्थं जिलेले आरो नाब्ले उनु गन्थं जंलेले ओइ बिहामजो मंग्लि गन्थं हंलेले दालाजि इसकी बात हम लोग का साइले ने हासराय मरा साइले ने गस्ला फेन खुजोबदा मदिस लंथंसो थाखानोसै आङो गरमखा ओमफ्राय मे बी करूंगा ओके संजीत मेरा डब्ल्यूटी नहीं है तो साइली क्यों बोला मुझे एलबी नहीं करेगा मेरा साइली जरूर है साइली आप तो बाद में कर सकते हैं साइली मुझे थोड़ा हेल्प कर दो ओमफ्राय बय मेंबोबाय बाल आंथ' दाना बय मेंबोबाय बोरै मेंबोखो बाय बाबने हास्राय इसके बाद गोलाव साइली गोलाव खाबजय हाइजें गोरान साइलिया गोरानसो साइली तू गोरान ओ बॉयस ने बोला साइली तेरे को गोरान खाजय जय इदिखौ गोरान खाजय जय होनालै गुमै बॉयस एकदम सुंद'यै बर'आव मा बुङो बेखौ खांखोरारिया होनना बुङो आरोना खांखोरारिया माने जाबाबो लोंबाबो फुंनो रोङै खांखोरारिया साइली इज खांखोरारिया ओमफ्राय जोंना अनामिके हारहरबाय आरोना लाहरबाय थेंक यू सो मच एमावा अन इसका मतलब क्या है मोरा संजीत किसका मतलब इसका मतलब कौन सा मतलब ओमफ्राय जोंना अनामिकाया अन थेंक यू सो मच जोंना अनामिकाया माबाया मा नामलाय जाला बुद्रु थैंक यू सो मच हम लोग का जीनू आ गया जीनू हाय संजीत गुड इवनिंग सलाम अलैकुम जीनू सलाम अलैकुम बाय किमन आसु मतलब समझ में आ गया किमन आसुन
थैंक यू सो माच लाबुरायनि थाखाय थैंक यू सो माच बिमा थैंक यू बिमा थैंक यू बिमा जाला बुद्रु बिमा थैंक यू ओमफ्राय एमवा अन ओमफ्राय साइलिबोला बॉय ने अभी बोला बॉय ने क्या बोला खाजो का मतलब मछली सूखा मछली देखा है ना सूखा मछली कैसा है ऐसा ऐसा बोल रहा है सूखा मछली जैसा बोल रहा है आपको भाई एलबी से दो मैसेज कर दिया भाई गया क्यों मैं ना काम में था रे जीनू दीदी मैं काम में था मतलब काम करने वाला पर्सन ना एक दिन काम नहीं करेगा तो खाना नहीं मिलता रे सिंगल जिंदगी इसलिए तो ऐसा हो गया ऑन थैंक यू एमा ऑन थैंक यू जीनू दीदी ऑन थैंक यू संजीत बोलो अच्छी से जीनू बोल रहा है एमा ऑन साइली हाइजें गोरान हा दाना साल्टे माबा साल्टे सोमलांबाय गुमै हाइजें गोरानाबो मालाबा खामानि होयोनो मिथिबायना संख्रि साहा फुदुंनायाव हाइजें गोरानाबो खामानि होयोनोलै साल्टे एकदम मालाबा खालौ बिलौ समाव आरोना एकदमबारे बार खोलो नै दा बायदि समाव आरोना हाइजें गोरानाबो खामानि होयोनोलै साल्टे ओमफ्राय जोंना एमावा अन बोरो मोनथिखो नों दाना बोरै मिथिखो बोरै मोनथिखो नों सना आं मिथिखायो जुदि हाब नोंखौ मिथियाबा आं सोरखौ मिथिबावनो आरोना आं माने नोंनि फिलिंसखौ मिथिजोबखानाय नालाय बेखौनो मिथिबाय आरोना एमावा अन आरोना ओमफ्राय मानो एसएमएस खौ डिलिट खालामखो आरोना अबे एसएमएस खौ डिलिट खालामखो आं डिलिट खालामाखैना आं एसएमएस डिलिट खालामाखैथ' अबे एसएमएस डिलिट खालामनो आंलाय प्लिज कमेन्ट एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट ओमफ्राय माबा खारजोब्बाय ब्रा बयस खारजोब्बाय नामा हेलौ बयस गुमै खारबाय नामाब्रा बिबो नांगौ बिदि गारना खारबा बोरै जागोन देलाय आं बोरै बिगुमै ना मानि थांखो बयस ओमफ्राय माबा अन आरोना थेंक इउ सो माच माबा थानायनि थाखाय साइलि मरा थांबाय नाब्रा गेबसन होदों मरमि बाजै होनना बुंदों आरोना मरमि बाजै दा कुटी गर्ल्स क्यूट ना क्यूट गर्ल्स ने बोला भाई क्यूट गर्ल्स मोस्ट वेलकम मेरा एल में स्वागत है मेरे से नया है तो प्लीज़ मुझे चैनल सब्सक्राइब कर दो और मैं आपको एलबी बंद करने के बाद सब्सक्राइब करेगा कमेंट करते रहो क्यूट गर्ल्स मैं फुल सपोर्ट करता हूँ सभी को आर्मी बॉय ओमफ्राय एमाव थैंक यू बय सामागो आंजों जाया गोराना नोंसो जायो बेफोरखौ आंनो गोथों जाया साइलि प्लास अनजित बयस बिदिसो बाय नोङो नोंनो बयस बा नोंनो माबासो नांसिगोनबा मा होनना बुंगोन इयो मैसो हारिनि मैसो नांगोन होनबा नोंनो मैसो जातनि हागोन नोङो गुमै गोलोमदै गलांजोबगोन नोङो मिथिबायना गांलांजोबगोन नोङो बयस मैसो हारिनिखौ मिथिबाय साइलानो बेस्ट नोंना मेरे कमेंट किसने डिलीट किया मुझे मैं नहीं देखा ना आपका कमेंट कौन किसने डिलीट किया क्या निकाला है मुझे नहीं देखा कौन डिलीट किया इसलिए तो मैं गुस्सा आता है रे ब्लू इसलिए तो मैं गुस्सा आता है कौन क्यों कमेंट डिलीट किया रे इसलिए तो मैं गुस्सा आता है अभी किसी का पास भी ब्लू नहीं है अभी ब्लू ले ले अभी
ओए आंनाव नुवाखैना मैं नहीं देखा ना किसी ने डिलीट किया मैं नहीं दिखा रे साइली कौन ऐसा क्या रे कौन मोरा ने क्या ऐसा इसलिए मैं सभी का ब्लू ले लिया हेलो संजीत किसी किसी को ब्लू मोरा किसने क्यों ऐसा डिलीट किया रे भाई हेलो दाराजना अनिलया भाई कोई मेरी कमेंट डिलीट कर रहा है मोरा कौन किया था रे इसलिए मैं गुस्सा था रे संजीव ब्रो आं दसे थांग्रोनोसै दे देहा सुख गैया आं संजीव ब्रो अके गेबसन र साइली मोरा दारना बैनाय साइली गोरान गोरान सानैबो दारना डोन्ट टक मोरा बॉयस गोरान साइली बिमा कमेंट इसलिए तो मैं गुस्सा था रे इसलिए मैं माने ओरैबायदि लै मिथिबायना ओरैबायदि मेगन गोसा मानसि जायोना कमेन्ट समेन्ट डिलीट खालामना बेखौनो ब्लू होनो बायो आं मिथिबायना आज मेरा को ब्लू नहीं देगा रे मुझे सपोर्ट करो ना करो कोई मतलब नहीं है मैं किसी को भी ब्लू नहीं देगा ब्लू देने से ना मतलब सही करता है रे गोरान साइली बिमा बुरै दाना अनामिका अन केरी नाव साइली बिमा दाना बाय बाय संजीव मत जाओ यार साइली रोको यार हाइजें गोरान साइली एक मानसिफोरा बिदिनो लोमसोना ब्लु होबाथाय माने ब्लुखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय होयोना गाज्रि खामानियाव इउज खालामो ओंखायनो गिदिर गिदिर इउटुबारफोरा खाथिर खालामाथ' ब्लु बोआ मिथिबाय हेलो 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 होनदारा जोंना अनिलाया हेलो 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 अनिला हेलो हेलो ओमफ्राय साइलिया ररा साइलि मद्र यार ओमफ्राय एमाव अन सनजित हेलो होनदारना हेलो सनजित मा खालामदों होनदारना नै आङो ओरैनो दङ अनिला ओरैनो दङ आं दायो माइरं लायमोन कन्ट्रलाव माइरं लायना फैखांबाय ओरैनो दङ आरोना दायो बाय बाय सनजित एन सरि ओके ओके साइलि ओके ओके अच्छा अच्छा जाओ जाओ साइलि जोंना एन हाउसआबो बाय बाय होनलांबाय आरोना फैनानै ने थांजोब्बाय आरोना सोरबा सोरसो फैनानै जोंना मा होनना बुंखो मा होनबायना मा होनखो जोंना माबाया अनिलाया मा होनखो ना मा होनखो अनिला मा खालामदों मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे जोंना एमावा थेंक इउ सो माच मा जाखो बैनाय मानि रागा दार माबालै मा होनना बुंगोन बय ओइ साइलिनि कमेन्टखौ सोरबा डिलिट खालामजोब्बाय मोनसेबो गैला साइलिनि कमेन्टआ सोर डिलिट खालामोथाय बेखौनोथ' सानदों सनजित मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना मा ओंख्रि मिथिया ओइ मा ओंख्रि लै जोंहा दिनै मा ओंख्रि जोंहा दिनै सोरो आंलाय लाबो आइया बेदर जानो होनबाय थादोंमोनलै बेदर जानो होनबाय थादोंमोनथ' बयलार बेदर जानो गाबोन मोनजा होनबाय थादोंमोनथ' आइया ओमफ्राय मेरा मूड हो गया सनजित बय होनदों ओके ओके सालि जाओ जाओ हेलो लोगोफोर साबनाना सनजितनि नमुआ थिखि होनदाना थिक होनदाना आंनि होनबा थिक हाय होनदाना एमावा अन बेनिफ्राय जोंना सनजित मा ओंख्रि होनदों जोंना ओंख्रिया मा ओंख्रिथाय मिथियालै आङो मा जाखो बैनाय रागा होनदाना ओइ नै साइलिनि कमेन्टखौ सोरबा डिलिट खालामजोबदोंनो ओमफ्राय मारजातु मरासालि बिमा बुरि दाना साइलि तो बिमा बुरि हो गया बुरि एमा अन थेंक इउ सो माच दहायसो जादों बथत ना बुथ डिलेट ना डिलेट दहायसो जादों डिलेट दाना एखौनो दहाय जादोंमोनथ'
ओंखायनोथ' मानसिफोरनो ब्लु होना मिथिबायना बे अनामिकायाथ' बिराद जाम्बि गैला ब्लु होलाबाय जायोनो बिनोनो ओमफ्राय आंनोसो ब्लु होबावाब्रा दयो मिथिबायना आंनो ब्लु होबावाखै लायो ओमफ्राय मालाय एकदम जाथ्रा जाथ्रा मानसिनो ब्लु होयो जाय मानसिया गोदाना बे मानसिनो ब्लु होनाङा मिथिबाय बर'नि अनगायै गुबुन गुबुन मानसिनोथ' होखानाङा जानला मोनला ब्लु मोनबाथाय माने नोङो माने मालिकसो जाहैबाय माने अनार बायदि जायोना ब्लुनि पावारा अनेक खालामनाय ब्लु लानानै मानसिफोरा मिथिबाय ना ओंखायनो ब्लु होजालाबाया बेलेग बेलेग गिदिर इउटुबारफ्रा ब्लु होआथ' ओंखायनोथ' ओमफ्राय हेलौ लोगोफोरना ना हेलौ ओमफ्राय डिडि डिलेट खालाम जायो गुबुन आन्दार ना डिडि डिलेट खालामजायो गुबुन आन्दार ओंखायनोथ' गुबुना डिलेट खालामला होलाबायोलै बिदिनो डिलेट खालामजायो नेट नाङा सन्जिता गेन्द्रा नेट नाङा मा नेट नाङा जाखो गेलेनो सानबाबो जाया आरोना नेट नाङा गेलेनो सानबाबो जाया आरोना अनिलायालाय साबेसे फेमिलि अनिलानोसा मैगं खादा लालायनाय हावाइ सेन्देल गानलायनाय नोंसो माथो नोंनि गाननाया गोजा गोजा नोंनि गस्लाया गोजा गाबनि नोंसो जासिगोनलै अनिला होदों आं मानो थांखाखै थाइनार ना होदों आं मानो थांखाखै गासिबनिखौ लाफिनजोब क्रम ब्राउजाराव थांनानै ओमफ्राय ओइ बैनाय दा फैफिनगोन दे बायना अ न' दे गुमै आङो बैनाय बायदि गाव र' नायना आङो नोंखौ बेसे बैसोनि होद नों आंनि बैनायसो जागोनलै बोरायसो माथो ने बारे फिसा गोनांसो माथो गथ' बालायलायनाय होननायसो माथो होनबा गुमै गुमै आयु मानसि बानायनो हाबाय होनबा नों गुमै होद गुमै बारे मानसि बानायबाय होनबा नोंबो फैनाय अके थेंक इउ 100% लाभ रायबाय थेंक इउ थेंक इउ अनामिका थेंक इउ लाभ रायनायनि थाखाय थेंक इउ नै आंबो रायनो दे थेंक इउ Thank you so much everyone guys comment खालामदो दे thank you thanks a lot आं उराय होआखै बिफा होनना आं उराय होआखै बिफा सोरथो उरायखो होमबालाय नों उरायाखैबालाय सोर उखो सोर आइडिजों फैग्राफ्रा उराय होनो हायालै लाबखो मेन चेनेलजों फैनायफ्रासो लाब उराय होनो हायो नोंनि हिनजाव गदायसो खोमा आरोना आंनि हिनजाव गदाय सोर हिनजाव गदाय दंबावखाय आंहालाय आंनि हिनजाव गदाय खाबायलै नोंनि महर गोजा अनिलाया थांबायबो नामाथाय नोंनि गाननाय नोंनि जोमनाय
गोजा गाबनि सना एमाव no थेंक इउ नोंखौनो जुलि नोंखौनो गोसो थोगोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन साली एमाव अनन साली रोनानी से मोरा रोनानी साली सुनो साली मतलब ये बड़ा मतलब इमोजन को थोड़ा कम दे दो साली प्लीज क्योंकि मतलब WT ना काटता है WT काटता है देखो WT काटता है साली तो 10 भी W मिलेगा ना तेरे को 9 ही ऐड हो जाएगा ऐसा होता है बोलो WT काटता है साली मतलब इमोजन को थोड़ा कम करो इतना हो सकता है इतना टाइपिंग करो कमेंट करो मतलब जो पर्सन का मोनो नहीं हुआ ना उसका WT काटता है वो मतलब ऐसा अमेजन बड़ा अमेजन छोटा अमेजन सभी का मोनो चैनल का है सभी लोग हम लोग का ये नहीं है मतलब थोड़ा हेल्प पता है सॉरी भूल गया नहीं हाँ नहीं सॉरी नहीं मतलब फ्रेंडशिप में नो सॉरी फ्रेंडशिप में ओके इट्स ओके सैली नो सॉरी सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन बोथोरा गाबगोन माखौनो आंखौब्ला मैं ताकला पाताएगा मैं कमेंट छोड़ रहा क्या बोला सैली साला कुत्ता बॉय का मैं ताकला पाताएगा मेरा कमेंट पढ़ा देख के मेरा मामी ने हंस लिया रे सैली तेरा कमेंट को देख के मेरा मामी हंस गया मैं मर भी जाऊं ना तब भी मोरा बॉय का कल नहीं देखेगा मैं क्या होगा रे मोरा लाइफिन बसुमतारी ऑन थैंक यू सो मच ब्रादर थैंक यू लाइफिन लाइफिन नोंसो थैंक यू आसल अनामिका ऑन थैंक यू सो मच मा दै गैया नामा सान दोनगोन सना नोंखौनो जुलि ए फाइबान फन खालामनोसो ए फुरथि ना दैया अनन थैंक यू अन रायनायखौलाय थैंक यू सो मच ये दी तू ना क्या ये गमले
आख्लाय नांगौमोनलै बारा माब्रै आख्लाय ना गालांलाय बेनिफ्राय जै सियाराम जै सियाराम जै सियाराम दा थेंक इउ जै सियाराम थेंक इउ सो माच no bro thank you so much everyone guys comment करो टूट लग रे मेरे तेरे बिना है सारा रा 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 हाँ सारा रा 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 नोंखौ गोसोखांब्लाथाय मानोबा लिरनो फरायनो गोसो जाथारा अनजालि सना मोना लाइजाम गांसे हरदोना ब्रिटिशाव लिरना नोंनि रैरुब खावलाया नोंनि मिनिस्लुनाया बेसे समायना गैयाबोला on thank you Emma bro thank you so much जय श्रीराम दादा हरे कृष्ण हरे मुरारे हे नाथ नारायण वसुदेवाय आचतम है ना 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 हरे कृष्ण हरे मुरारे जय श्रीराम नाम दादा थैंक यू सो मच क्या बोला साले ने तेरा भी बॉय की तरह तेरा भी बॉय की तरह टेंटुलू मत दूंगा मोरा कमेंट देखता नहीं है साला मोरा संजीत बोले एमाव कहाँ है संजीत मोरा बोल रहा है एमाव है ना और सैली मोरा मतलब मैं आप सभी को बोला है कि मैं कंट्रोल में साउल लेने गया है आप लोग बात करते रहो मैं ऐसा बोल के गया ना तो मैं कैसे देखेगा कमेंट मैं बोल के चला गया लेकिन आप लोग सुनता नहीं ना आप लोग बहरा इसलिए सुनता नहीं आप लोग मैं इतना अच्छा से बोल के गया था दोस्तों आप लोग कमेंट अच्छा से कमेंट करते रहो आप मैं सभी को ब्लू देता हूँ और आप लोग अच्छा से कमेंट करते बात करते रहो मैं ऐसा बोल के चला गया लेकिन आप लोग सुना नहीं ना इसलिए आप लोग बहरा भाई एमाओ कहाँ है संजय है ना एमाओ भी है इसके बाद जय श्रीराम बोल रहा है संजय बोल रहा है हम लोग का आनंदा बरो हाय गयारि ना हेलो गयारि आनंदा सोर जाखो आनंदाया बहानि जाखोमोनलाय जोंना ब्र खोन्थाहरदो बेनिफ्राय मोरा संजीत नामिका है बोल रहा है नहीं एमाव भी है एमाव बहुत अच्छा एमाव रोशना आता है ना एमाव बहुत अच्छा है एमाव बहुत अच्छा है अनामिका भी है हाँ ऑन थैंक यू शैली भी है ऑन थैंक यू जोंना आनंद ब्रो हेलो नो ना थांबायलै अन आनंदा माखो खोलोबाय गयारिन्दा खुलुमबाय गयारिन्दा अके खुलुमबाय एमावा अन थैंक यू सो माच आं टंलानि नोंलाय ब्र ना आं उदालगुरिनि ब्र आनन्द ब्र आं उदालगुरिनि ओमफ्राय आनन्द ब्र बोरै खबर सबरा ओमफ्राय आंनि एलिबियाव काम खालामनाय जाबाय ओमफ्राय एभ्रिवान आनन्द गुड इभिनिं ब्र ओमफ्राय एसे लाइक साइक खालामदो ब्र एसे
बर'जों बर' सापर्ट लोगोफोर राधे कृष्ण नाम दङ अनामिका ने और मोरा एमाव बी यहाँ है मोरा सन्जित उरलाहा हा साइली उरलि ओमफ्राय आनन्द बर' मा होनखो ए खाथिनिसो ब्र' होनदों ब्र' खाथिनिसो थंला ना अके ब्र' थंला उदालगुरि खाथि ब्र' ब्र' आं अगजिलियाम कलेजनिलै अगजिलियाम कलेज खाथिनि अगजिलियाम कलेजखौथ' मिथिगोन आनन्द ब्र' सापर्ट खालामना होदो आनन्द ब्र' होननानै साब खालामनो मन' जायाखैलै ब्र' एसे मन' खालामनो सापर्ट खालामनो होदो थाबैनो भिडिअ नायना फैनानै एसे सापर्ट खालामदो देनां मन'फोर जाबाथाय लोगो हमगोन ना नोंसोरखौ हमगोन मरा बय गिदिर हेम मरा बय जाला गैया ओमफ्राय खालामबाय दे साब ब्र'ना अके थेंक इउ स' माच सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ लाइकबो होबाय दे ब्र'ना थेंक इउ स' माच आनन्द ब्र' थेंक इउ स' माच रोजा साबायखर बर'जों बर' सापर्ट होआबा उफाय गैलालै ब्र' टमिया जा बायदि बरा उन्दुदोंना हा मानो नों दा ओंखाम जानो फैफिनगोन ओमफ्राय फैनोबा थाब फैखा ओमफ्राय ओमफ्राय लै ब्र' जागोन बर' आनन्द बर' ओमफ्राय बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे एसे जोंना ओमफ्राय मा साइकेल मैं साइकिल चला रहा हूँ बोला अच्छा एमावा दुकान बंद हो गया एमाव का दुकान बंद बोथोरा सोलायबाय आय' नायहरहनै रानसाव बिखा महना नांगौ बोला बेनिफ्राय जोंना कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस दङ नौटायाव आंनि खबरा मोजां दे नोंलाय खबरा बोरै ब्र' आंनाबो खबरा मोजाङानो दं ब्र' खबरा मोजाङानो दं आंनाबो थिगानो दं आरोना बर्थमान ब्र' आनन्द ब्र' थिगानो दं आंनाबो खबरा मोजाङानो दं आरोना ब्र' ओमफ्राय ब्र' ओंखाम जागोन ना जायाखै खोन्थाहरदो दे टंला बबे साइडआव ब्रा ब्र' नोंनिया टंला बबे साइडखै गामिया साइली मोरा तूने मेरी कमेंट देखता नहीं है साइली तुम पूरा मेंटल है मोरा बॉय किधर है तू बोला मैं कमेंट आपका कमेंट पर क्या आ रहा है साइली ने मेरा कमेंट सुनता नहीं है मेरा बॉस साइली तेरे को मेंटल हॉस्पिटल में लेके जाना पड़ेगा साइली मोरा ओमफ्राय सा लोंबाय नामा ब्र' दाना साहाथ' लोङाखै आङो आनन्द ब्र' आं साहा लोङाखै आरोना जोंहा न'आव साहा फुदुङालै ब्र' साहानि कारबार गैया आरोना मालाबा बिदिनो लोंनाय जायो आं उन्दुना दं ब्र' अके आदसा आंबो नै बिसिनायावनो जिरायना दं आरोना बिदिनो कमेन्ट फरायलागासिनो एलबि होलाबायनानै ओमफ्राय साइली ने क्या बोला मेरे को कोई तो हाइड करता है मेरे को कोई तो हाइड करता है साइली तेरे को इतना जलन करते हैं ना दोस्त लोग मतलब साली तो इतना खूबसूरत है ना इसलिए तेरे को सभी लड़का लोग पसंद करता है इसकी वजह से ही ऐसा हो गया रे साइली बहुत खूबसूरत है ना तो ब्यूटीफुल है खूबसूरत है इसलिए तो हम लोग का आसाम का रे साइली अनामिका मा खालामदों खोन्थाहरलाय देलाय मा मावबाय दङ मा खालामदों माबायदियावथ' जेबो खामानि थाया नोङो मा खालामदों
किसी की एलबी में नहीं जाऊंगा मैं संजीत। हाँ साली में ओनली मेरा एलबी में आओ। अच्छा ओनली मेरा एलबी में आओ। भाई साली रोना नहीं चाहिए, साली मोरा रोना नहीं चाहिए। ब्र न'आव सोर दं खोन्था हरदो होनदों। जोंहा न'आव ना दा जोंहा न'आव आइ दङ, आं दङ, ओमफ्राय फंबाय दङ आरोना, जों साथामल'। आइ आं फंबाय साथाम, ओमफ्राय जोंहा सिस्टार माने जोंहा आब' सानै दंमोन, सानैबाबो जाबाय। ओमफ्राय दा आब' सासेया न'आव दंफैथ'यो आरोना, आलासि जानो दंफैयो आरोना, आलासि जाफैदों आरोना। दा जोङो आलासि जाफैदों नालाय दा गासै जोङो साब्रै जाना दं आरोना न'आव। तेरी एलबी में भी नहीं आऊंगा यार बोल रहा है। साइली तू मेरा एलबी में नहीं आएगी सा, तो मेरा एलबी में मतलब मेरा एलबी का बिना तू जी पाएगा साइली। तू मेरा एलबी में जरूर आएगा, तू मेरा एलबी में नहीं आएगा ना तो पागल हो जाएगा रे तू। इसके बाद नंगौ नामा ब्र होनदों। ओं आनन्द ब्र। ओमफ्राय आनन्दा ब्र, ओमफ्राय नोंसा न'आव साबेसे दङ खोन्थाहरदो दे। साहा लोंनो नामा सना फैदो आं लोंबाय नाला। आंथ' नों दौना होबासो थांगोन आं साहा लोंनो। नों दौना होबा साहा लोंनो थांगोन आरोना। ओमफ्राय हाँ नहीं आएगा कल से देखना किसी की एलबी में नहीं जाऊंगा। जाऊंगी बोल रहा साइली मोरा, ऐसा नहीं है साइली। तो ऐसा होने से आपका एलबी में भी कौन आएगा रे साइली, इसलिए हंसी मजाक करता है रे, हंसी मजाक ओनली फॉर एंटरटेनमेंट करता है दोस्त लोग, सभी दोस्त लोग ओनली फॉर एंटरटेनमेंट। 7 बांडा है, प्लीज कमेंट करो 7 बांडा। हेलो हेलो हेलो, कौन है 7 बांडा, लाइक कर दो। कौन लाइक नहीं किया, कौन है कमेंट कर दो प्लीज। कमेंट एवरीवन गाइस। आदा बाजै आदा बाजै आं ओमफ्राय फातिजा। ओमफ्राय रावबो गैला दाबा, आदा बाजै ओमफ्राय आं आरो फातिजा। एसेबांल' आरोना, साब्रैल' आरोना परियाला। थेंक यू, नाइस फेमिली, नाइस। मेरे को सब हॉटी करता है ना, हेड नहीं करता रे साली, हेड नहीं करता है। ब्र मा खालामबाय दं दा साननैसो ब्र? आनन्दा ब्र मा खालामबाय दं दा साननैसो? ओमफ्राय साइली सिस्टार क्या हुआ दा डिजे। ओइ बयसा माबा बुंदोंमोननोलै साइलिखौ एदावलांदोंमोनदां। एदावनायखौनो साइलिया माबा नंगौ साननानै माबाबाय मानसिया, साइलि मरा। साइली बताओ अभी क्या कर रहा है? चलो छोड़ दो ये बात, अभी दूसरा बात करो, दूसरा टॉपिक में आ जाओ। बोलो साइली कर रहा है खाना। टकला हस्बैंड को क्या सब्जी खिला, खाना बनाए कि क्या सब्जी बना के खिलाने वाला है बताओ तो। और बोलो हालचाल क्या है अभी, मतलब त्रिपुरा का हालचाल कैसे चल रहा है बताओ साइली। आनन्द ब्र, नों ब्रदारा स्टाडि खालामबाय दं नामा खोन्थाहरदो दे। मा मावबाय दं, फरायबाय दं ना ब्र? ओमफ्राय एभ्रिवान गाइस कौन है कमेन्ट नायखुमाना थांजोबबाय मानसिफोरा, कमेन्ट खालामदो रायजो राजा नोंथांमोन। एभ्रिवान गाइस कमेन्ट मी। हंसना भी मुझे आता है जैसे बरसों से पहचान है, जैसे बरसा में जोंना अनामिकाया अनन आरोना। अनामिका मा अननल'ब्रा, मा ओंख्रि जाखो, मा साहा लोंबाय दं दाना? ओमफ्राय खोन्थाहरदो बोरै खबर, दिनैनि दिना माबोरै बारलांखो? बोलो अनामिका।
अनामिका नाम हरदों नै जोंना आनन्द हेलौ हेलौ अनामिका रायलायदो नै अनामिका आनन्द ब्र माब्रै खबर माबा बेसेबाङाव फरायगासिनो मा खालामो दासान्नैसो स्टाडि खालामना खालामा खोन्थाहरदो दे ब्र ओमफ्राय अनामिका दिनैनि नोंना माबोरै बारलांखो आरोना और साइली मोरा बोलो आज का दिन आपका किस तरीका से मतलब एंगल किस तरह से कैसे गुजर के चला गया थोड़ा बता दो मुझे भी जरा सा जोंना एमआ मा बुंखो एमआव सोलांबाय एमआ जोंना मा बुंखो आं खारथ'बाय दै ब्र अके एमआव ब्र अके थेंक इउ सो माच सापर्ट खालामफैबाय एफा गोबाव सापर्ट खालामबाय एमआवआ थेंक इउ सो माच एमआव ब्र आं साननाय दं आरोना साननाय दं ब्र आं साननाय दं चेनेल दंना चेनेल आनन्द ब्र आं चेनेल दंना मा होखो चेनेल दं दादा ब्रनाबो चेनेल दं नामा ब्र नों आंखौ खबर लादों माब्लाबा सना जाना खबर लादोंब्रा खबर लानायखौनो सोंदों माबोरै खबर सबर बुंदो दे दिनैनि दिना माबोरै बारलांखो ओमफ्राय अनह मरा सन्जित अके दादा अके एभ्रि वान गाइस कमेन्ट खालामदो दे तामिलनाडु बुंबाय तामिलनाडुआव बुंबाय आं ब्र तामिलनाडुआवसो दं नामा दंबाय अके तामिलनाडु आदसा ओमफ्राय एभ्रि वान गाइस प्लिज कमेन्ट एभ्रि वान गाइस प्लिज कमेन्ट गाइस एवरीवन गाइस साइली कमेन्ट आप लोग तो हार गए रे साइली मेरे से लोगोफोर एवरीवन गाइस सभी दोस्तों आप लोग मेरे से हार गया देखो आप लोग का कमेंट नहीं है तो मैं पूरा कमेंट पढ़ के अभी बैठ रहा हूँ आप लोग कमेंट करो आप लोग का कमेंट को मैं पूरा पढ़ के अभी है साइलेंस करो मतलब मेरे से आप लोग कितना कमेंट करो करते रहो मैं भी इतना ही पढ़ते रहेगा कौन जीतेगा वो होगा सिकंदर ओ मिलेगा चिकन बिरयानी अंडा ले लो बिरयानी ले लो सिमिन्दै साया आनन्द आगै सना बुं मा खबर नोंनि नोंनि बे दुगैनाय गाथोना बेसे मोजां बेसे सुदेम देग्लायनि बैसागा सिमिन्दै सायाव ला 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 माब्लाबा समाव आंखौ गोसोखांबोला हां सुराब गाबखोमादो नों थेंक इउ सो माच माब्लाबा समाव आंजों रायज्लाया ना नों एमाव दाना एमावा थांबाय नोलै थाथ'दो होनलांबाय एमावा आंखौ गोसोखांबोला हां सुराब गाबखोमादोनो आं खोनाफिनै जानथायाव थाना गाइस कमेन्ट सना एमाव मानो रायलाया आंजों बिराद बिंग्रिलै जोंना अनामिकायाबो एमावा थांबाय दहायनो थांबाय एमावा नै
आं खारथ'बाय दै ब्र होननानै गालांदों खारथ'बाय दै ब्र होननानै गालांबाय एमावा थांथ'बाय गाइस आं खोनाफिनै जानथायाव थाना हां सुराब सुराब बाय बाय ऑल फ्रेंड्स संजीत ओके ओके साले ओके थैंक यू सो मच साले मुझे इतना सपोर्ट किया है थैंक यू सो मच आनंद आगै सना मा खालामबाय दं दाना आनंद ब्र सना होनबाय नै नोंखौ जोंना अनामिकाया मा खालामबाय दं होनो ओरैनो सब अनलाइन दंजोबो आरो नै सब अनलाइन दं आरो ना फोरोंनाय गासिबो अनलाइन फैयाखै आरो आंनियाव नालाय सब अनलाइन दंलै बा फैयाखै आरो ना थेवबो फैयाखै अनलाइन गोजा आरो ना दा दासोखौ सिनाय आं दासोखौ सिनाया आं मा दासो बेलाय दहायबा आंखौ सोङाखै दासो होनो आरोना दे मा खालामदों फुरा जिन्दगिनि हाल खोन्थाहरदो फुरा जिन्दगिनि हाल खोन्थादो दे अनामिका दे सानैजों एसेमसै रावबो गैलाबाबो कमेन्ट खालामसै सोर सोर दङ एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदोब्रा स्रायनो आठथासिम मोननो सानदोंमोनलां मा जाखोलै मानसिफ्रा दं सना खामानियानो जोबा आंना आयु दे खामानि माव दे उन्दुनानै आंबो दोनथ'नोसै 8थासिम दोङो आं 8थासिम आरोना 8थासिम
रावबो गैलालै अनामिका मा बुंनो आं आंनो मोननैखा ओमफ्राय सोर सोर दं रायलायदो दे नों मोननै आं मोनसे मोनथाम जाबाय दा मोनथामसो दङ सोर फर दं दा फर गैया थ्रिल'सो दङ नों मोननै आंनि एलबिआव थाया नों दारना नोंनि एलबिआव थाया जाबाय नोंनि एलबिआव थायो बुहुरबाव बे जोमावा ओरैनो ओंखाय होनब्रलाबायनाया माने होनब्रनो माने आं माने माबानि एलबिआव दसे ओरैनो थांदोंमोन आरोना बे माबानियाव बयसनियाव आंनाव फैदो होननायखाय बयसनियाव थांनायाव जोमावखौ दा नुबाय आरोना आं अनामिकानाव थांनोसै होननानै फैखादों ओमफ्राय बयसनिफ्राय ओमफ्राय दे बैनाय होनना हरबाय ओमफ्राय आं नोंनियाव फैनानै थाफैबाय दा आं दुगैदों होनना बुंखाबाय होमबाबो आं कमेन्ट हराबानो जोमावा फाग्लासो गैला इयो गैला होनना बुंहरो दुगैनाय मानसिया सोरबा कमेन्ट हरनो हागोन नामा रागासो जाखादों आं रागा जानायल' दे रागा जायोबालाय दोन दे आं रागाल' जायो आंखौ रागा फोजोंनो ना दंब्रा आंनावबो रागा दंब्रा मा जाखो सना कमेन्ट नुवाखै नामा दादा मा कमेन्ट नुवाखै बेलाय आं फरायगासिनो माथो आं रागा फोजोंखानो आरोना आं बहुद रागा जायो आरोना लाइक खालामना हो दे माथो रिप्ले हराखै दाना हाब आं रायलायखाब्रा मुरखौलाय नोंना मबाइल जाला आंनि रायलाय खोनायाखै नामा आं रायलायगासिनो माथो हेल' कमेन्ट फरायगासिनो माथो आंलाय खेला कमेन्ट फरायासै होनबालाय आंखो आं कमेन्ट खोनायाखै नामा नोंसोरलाय कमेन्ट खोनायाखै नामा नोंसोर कमेन्ट खोनायाखै कमेन्ट फरायगासिनो माथो आंलाय कमेन्ट फरायगासिनो दं आङो साइली मोरा साइली ओ अनामिका बोल रहा है मैं कमेंट पढ़ नहीं रहा है सुन नहीं रहा है बोल रहा है साइली दं कुमारी साइली चुप चुप के देख रहा है क्या चल रहा है ये साइली ने देख रहा है वाह ना डेंजर साइली बाप रे साइली सिस्टर वेलकम बात कर दो आप दोनों बात करते रहो दोनों
ले रो रहा है रो मर देखेगा ना भाई ओमफ्राय जोंना मा बुंखो साइलिस अभी यहाँ मोरा संजीत अभी आया मोरा संजीत बोल रहा है फोर दिखाता है फोर है फोर नहीं 2 दिखा रहा है अभी संजीत नहीं नहीं पार्टी है संजीत नहीं पार्टी है कमेंट दादा समेत नहीं पढ़ती कमेंट क्यों नहीं पढ़ा रहे मैं पढ़ रहा है लेट लेट जागासिनो रो लेट लेट जादों ना मबाइला रेस्टखौनो मोनला सामफ्राम बुद्धु जाबोजोब्बाय আজি ঘৰতে খাব নাকি कौन सा कमेंट को पढ़ने के लिए बोल रहा है रे कौन सा कमेंट है कौन सा कमेंट है रे मोरा कमेंट तो पढ़ के आ रहा है मैं अभी आया कौन सा कमेंट तुम मुझे बताओ कौन सा कमेंट है मैं फोर दंखाई संजीत पता नहीं कमेंट बोल रहा है कौन सा कमेंट किधर है कौन सा कमेंट अभी पढ़ रहा है मैं किधर है कमेंट किधर है कमेंट किधर पूरा मोरा रहे आप लोग मोरा सैमा सेलायबावसो र'लाय फट' खेबना आङो नांसिलायो Holy Mary gosh. Ladies and gentlemen, रायजो राजा नोंथांमोन Sally on, thank you. Thanks lot. रायजो राजा नोंथां मैं घूमता हूँ मोरा संजय मैं घूमता हूँ
मा बुस्थु आंना जायो जिखुनु हे मरा सन्जित नेट टु स्लो तारे मोर नेट मोरा हे नेट टु मोरा अब दालि साखिनो लाबो सोरा बे माबा बुटखौलाय मा खारन दासोमदों जानो सैली मरा सैली मा नानिया माबाबो सोंबासै मा बुस्थु जेनेबा बायसान्स garam cai puri roti garam दिनैलाय मानि साइ स्पिड सयथायाव बन्द' खालामदों माल डाइनिं साइनिं गेस सेस हरफाजोबदों आं बेटारि गारियाव दिनै बन्द' क्लास क्लास सिगिन सिलि साग्लायनायफोरखौ एवना हरलाबायनाय आं देब्रा पार्टि लोंहोदो न'आव थांनोला आङो आरो बिनि दखानबो फैसा गैया 20,000 पस्ट अफिसनिबो दङ फैनांगोन ना दा आंखौ लामायाव एटेक होबाथाय गैया मोनलांजोबगोन आंनो होनसै ना ब्रा जों माबा जानजों एग्जामजों ओइ इसको एटेक करना पड़ेगा रे रास्ते में थु जाना थांबालाय है थांथ'ला दा थांगोन गाबोन थांगोन लादो खाजु लादो ना आलु जल मोनामखो आलु जल नामा लाब ओइ मम'आ दिदोम दिनैसो आरो ना मा खबर दिदोम ब्र खबरा मोजां ब्र मोजां होद मैयानो अख्रि बाथाय इदिनो जायो आं लाइक होबाय थेंक नेट प्रब्लेम जादों नामा नोंलै नेट प्रब्लेम जागासिनो दं माबोरै जागोनथाय ओमफ्राय नुयो नामा नुयो आज तेरे एलबी को क्या हुआ है संजीत औवा बारिखै थायो खोमा नोंसिनिया औवा बारिखै थायो नेट प्रॉब्लम ने कमेंट डिलीट हो रहा है मोरा सुनी क्या हो गया रे साले मैं बेल भी बंद करता हूँ रुको 1 मिनट